खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बांग्रि मावना गोबां सुबुंनि जिउ खहा जानांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय शुक्रबारखालि मोनाबिलि समाव सोनाब फारसे नेपालाव बांग्रि मावना गोबां सुबुंनि जिउ खहा। बे गोहोगोरा बांग्रि मावनायनि रिक्टार स्केल जखाया 6.4 मेगनिटिउड होनना मिथिनो मोन्दों। बे गोहोगोरा बांग्रि मावनायाव नेपालनि पुलिस हान्जाया नायबिजिरनायाव सा 128 जन सुबुंखौ थैनाय थासारियाव बोखांनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे बे बांग्रि मावनायाव गोबां सुबुङा जखमबो जानांदों। बे खौरांखौ मिन्थिना भारतनि गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। नैथि रादाबाव दं गिबि आइजो क्रिकेट गेलेगिरिखौ बरायदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हिमेन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि आइजो क्रिकेट हानजायाव बाहागो लानो हानाय आइजो क्रिकेट गेलेगिरि शिवमा छेत्रीखौ बरायनायजों लोगोसे 10 लाख रां थुलुंगाखां बान्था हिसाबै गथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं दुलाराय बर' फरायसा आफादा 56थि जख'न्थाइ सावरायमेलखौ गलाघाट जिल्लायाव खुंगोन। खौरां मोननाय बादिब्ला मैया मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 4थि मावफुं मेलखौ क'क्राझार बागानसालियाव थानाय गाहाय मावख' बड'फा हाउसआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो आरो बे हाबाफारियावनो जानो गोनां 56थि थान्दै जख'न्थाइ मेलखौ गलाघाट जिल्लानि सिसुपानीनि हिरिम्बा फोथाराव फैगौ 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 9, 10 आरो 11 अक्ट'खालि खुंनो थाखाय थि खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। बे मावफुं आफादनि मेलखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानव गेदेर दिपेन बर' बिथाङा मेलनि आफादगिरिनि मासि लानानै दैदेनदोंमोन। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंनो लानाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजादखौबो बे बोसोरनि एबा 2023 मायथाइनि 10 दिसेम्बर खालि खुंनो थाखाय मैयानि बे मावफुं आफादनि सावरायमेलाव थि खालामनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मिथिनो गोनां खौरां सांग्रांथि होदों हान्था मेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारिया। थिखानाय समनि गेजेराव मानुवेल आरसि आरो मानुवेल ड्राइभिं लाइसेन्सफोरखौ डिजिटेलाइज एबा अनलाइन खालामना लायाब्ला होनांगोन गोबांथार जुरिमाना। क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाना गारि सालायग्रा एबा गारि बाहायग्राफोरनिसिम माखासे गोनांथार बाथ्रा मिथिहोदों। मख'नो गोनांदि मानुवेल आरसि आरो मानुवेल ड्राइभिं लाइसेन्सजों गारि सालायग्रा सुबुंफोरनो डिजिटेलाइज एबा अनलाइन खालामना लानायनि समखौ फिन 1 दान फोलावनानै होबावबाय। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि बिथोन बायदियै नभेम्बर 1 खालारनिफ्राय 30 खालारसिम गासै 1 दाननि थाखाय फोलावनानै होबावबाय होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारि बिथाङा। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।